मेवो होनबायना माथो ओंख्रि जाबोआमोन जाव बे फाग्ला जाबोनायखौ खिथानांगौ ना आं जाबोनायखौ खिथानांगौ जाखो है आंनिखौनो खिथासैलां दाउजों अनलाजोंसोमोन आयै गोथावथार जोंहा गैया सबाय बिमा भाजाजों ओंखाम गुदुंजोंसो सिफ्लेनानै जाबोदां गोथावना बिदिबालाय नोंसिनाबो आंहा जि जाब्रेफ्लांबावोसो बिदिबाथाय देना मोखांजों मोखां नायलायनोसै जायोना बिदिबालाय नोंबो लासै गिदिंदो आंबो लासै गिदिंनोसै ओमफ्राय मेगनखौ लासै खेवनानै नायनोसै औ दे